वाव बर' फिल्मनि गुन्दा ना रियेलनि गुन्दा मोनलाय बियो जन कार्जिया मा होनदोंमोन आं गाइस मा होनदोंमोन दा मारै मोनखो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायलायबाय गोसो गोथारै लोगोफोर आं दिनै मोनसे आपडेट लाना फैलायबाय लोगोफोर नोंथांमोना मिथिखादों नङा होनबा भिडिअ क्लिपखौ नुनानै लोगोफोर माने फुजा बर'आ जोंहा मानगोनां जन कार्जि आदाखौ फंनैसो बाथ्रा बुंदों आरोना दाख्लै बावै फटक शेर जालाबाय थानायनि थाखाय फंनैसो बाथ्रा बुंदों आरोना फुजा बर'आ जन कार्जि बिथांखौ स' लोगोफोर मा बाथ्रा बुंदों फुजा बर'आ नोंथांमोना खोनासंनानै ला आरोना जायफोर नुवाखै फ्रायानो नुखाबाय जानो हागौ लोगोफोर होमबाबो आं होबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना खोनायाखैबा खोनासंदो नुवाखैबा नायलांदो आरोना लोगोफोर आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर फुजा बर'आ मा होनदों जन कार्जि बिथांखौ दाख्लै साननैसो फटक शेर जाबाय थादोंमोन नालाय फटकआ बिनि बागै फंनैसो बाथ्रा बुंदों आरोना फुजा बर'आ नोंथांमोना नायलांदो मा बाथ्रा बुंदों स' लोगोफोर नायलां आरोना आं होना होनि भिडिअखौ वाव बर' फिल्मनि गुन्दा ना रियेलनि गुन्दा मोनलाय बियो जन कार्जिया मा होनदोंमोन आं गाइस मा होनदोंमोन दा मारै मोनखो नोंथांमोनाबो दा सोलों नोंथांमोना आंखौ जावदोंमोन जाय जावदोंमोन नोंसोरो दा गार्लफ्रेन्डजों किस खालामलायनानै फट' एगारना ला नोंसोरबो बिराद बाहारिनि खामानि मावग्रा मानसि किस खालामलायनाय फट' एगारो वाह वाह बिनो नामा हारिनि खामानि मावग्राया बिनो हा आंलाय मा खालामदोंमोन आं जास्ट रिल्सआव बानायदोंमोन नोंथ' किस खालामनानै भिडिअ होबाय साला लाजि रोङो थु स' लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय नङा होनबा लोगोफोर भिडिअखौ नुनानै मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना थिगसे जावबाय नङा होनबा लोगोफोर फुजा बर'आ जन कार्जि आदाखौ नङा होनबा लोगोफोर स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरोना आंना जानला मोनलासो जाबाय भिडिअआ लोगोफोर गोजांनानै बिदि बानायबाय आरोना बिराद गोजांदों आरोना दिनै अखा हादों लोगोफोर स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरोना लोगोफोर